सुद्ध कुमार बसुमतारी बिथांनि नमिनेशन लाइ गथायनाय हाबाफारिया दिनै जालांबाय लोगोसेनो मानव गेदेर चन्दन ब्रह्म एक्स मिनिस्टार बिथांनि फंनैसो बाथ्रा बुंनो दङ होननानै आङो दिनैनि बे भिडिअखौ लाबोदों जोबथारनायावहाय आं नोंथांमोननो फोरमायलांगोन बेनि सिगां मैयाहाय जोंहा राकेश ब्रह्म एम सा मेथाइ खननाय नुथाय ना खयला मयलानि मडेल कलेज जे गोदान गायसन जागासिनो जायगा जायगा डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव स' बेवहाय बिथांमोना सिडली बियाबावहाय दा बर्तमान एमसिसि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो जिहेतु बेवहाय बाइ इलेक्शन जादों दा बेवहाय बिथांखौ मेथाइ खननायबो नुथिदों आरो लोगोसेनो बेवहाय बिथांमोना केम्प बानायनानै थादों माने केम्पेइन बायदिसिनाखौहाय प्रसेसखौ खालामनो थाखाय दा बियो सरकारि मोनसे स्कुल कलेज अनुष्ठानखौहाय बिथांमोना बोरै बाहायखो बे मोनसे सोंथि आरो लोगोसेनो रंगुलबरो दा बिथाङाबो माखासे माने खोथा बुंदों जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि फारसे नारी खेलेंखारिनि केसावहाय बिथाङा गोदोसोनानै दङ बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेरावहाय ओंखारथिनो हायाखै होननानै बुंनाय बाथ्राफ्रा माबायदि बेफोरो आंहा बेनि फारसे फंसेल' खोथा बुंनो दङ नारी खेलेंखारि माने बे मोनसे आइजो माहारिनि फारसे हाग्रामा महिलारि सारखौहाय स्केम खालामदों होनना बुंदों दा बबे पइन्टजोंहाय बबे भेलिड पइन्टजोंहाय बिथाङा सासे सुक्तिखारि मोनसे समनि बिथांखौहाय उइदाउट माने मोजां मोनसे भेलिड प्रुफ गैयालासेनो सोरखौबा बेबायदि बिराद गिदिर दायनि फारसे सोंखारिनाया बबे लेभेलसिम एक्सेप्टेबल आरो बिथाङा बेखौ बुंनायनि सिगां सानग्रोदोंना सानग्रोआखै जिहेतु बे मोनसे नंखाय माखासे भाइरेल क्लिप्स भाइरेल फोसावनायनि फारसे बिथाङा जिहेतु बुंदों बेनि फारसेबो माबायदि राहा लानांगौ जिहेतु जोङो नुदों दाख्लैबावैहाय गोबां बायदिसिना अडिअ भाइरेलनि फारसे गोबां बायदिसिना दान्थे बिदान्थे जालांबाय आरो फिन खनसे सासे रोंखा राखा बेक्तियानो जुदि बेबायदि समस्त आइजोखौनो नारी गासिबखौबो लानानै खेलेंखारि खालामदों होनना बुंदों नारी खेलेंखारि स' बे नैबे जुक्ति जायाखै होननानै आं सानदों बेनि फारसे रायजो राजा नोंथांमोना मा बुंनो सानो जिहेतु बिथाङा रंगुलबरो दा बिथाङा नारी खेलेंखारिनि थाखाय ओंखारनो हायाखै होनना बुंदों नाथाय जों नुगासिनो दं गोबांथार इलेक्शन केम्पेन्सनि जे सिडली बियाबाव बाइ इलेक्शननि प्रग्राम्सफोरावहाय केम्पेइनफोरावहाय मिटिंफोरावहाय बिथाङा बाहागो लादों एन्ड इभेन DY365 मिडियानि गेजेरजों बाइटबो हरदों मैयासो दा बेवहाय बिदि बिथाङा माबोरै बुंनो हाखो बे मोनसे सोंथि आरो नोंथांमोननिसिमबो खावलायनाय थाबाय कमेन्ट बक्सनि गेजेरजों बेखौहाय फोरमायहरनो हागोन चन्दन ब्रह्म जोंहा एक्स मिनिस्टार बिथांनि फारसे बुंनायनि सिगां आङो कास्टम बसुमतारी आदाया पुलिसनोहाय FIR गथायबाय होनना बुंदों जिहेतु बे कड अफ कन्डाक्टखौ भायलेट खालामदों बेनि फारसे आनडेम'क्रेटिक बिथांमोना जे खामानि मावगासिनो दं अफिसियेल गारि गभर्नमेन्टनि गारि सम्पतिफोरखौ बेबहार खालामदों केम्पेइननि नामावहाय स' बेफोरनि फारसे लिगेल एक्सन लाथों होननानैहाय बिथाङा कमप्लेन FIRबो होनो थांगासिनो दं होननानै फोसावदोंमोन बिथाङा मा बुंखो बेखौ ससे नोंथांमोना दिन्थिनानै आखायाव लागोदों बेनि उनाव चन्दन सारनि बागै सावरायनो थांगासिनो মোৰ নাম কাষ্টম বসুমতাৰী মই যুৱ বিপ্লৱৰ ভাইচ প্ৰেছিডেণ্ট মোৰ লগত আছে চিল্লি বাই ইলেকশ্যন বিপ্লৱৰ ইলেকশ্যন ষ্টাৰিং কমিটিৰ ভাইচ চেয়াৰমেন নেলছন বসুমতাৰী আৰু আমাৰ নিশ্চিমা সমষ্টিৰ ব্লকৰ আমাৰ বিপ্লৱৰ প্ৰেছিডেণ্ট তেখেতে আছে আৰু এফালে আমাৰ তামোলপুৰ জিলা যুৱ বিপ্লৱৰ সাধাৰণ সম্পাদক তো আজি আমি আমাৰ খৈলা মহিলা নিশ্চিমা ব্লকৰ খৈলা মহিলাত আমাৰ BPF অফিচত কাৰ্যালয়ৰ পৰা আমি আজি প্ৰেছ মিট দিছোঁ আজি প্ৰেছ মিটৰ মূল উদ্দেশ্য হ'ল যে চিল্লি বাই ইলেকশ্যন যেতিয়াৰ পৰা ডেট এনাউন্স হৈছে তাৰ পাছত UPPLৰ আৰু BTRৰ চৰকাৰৰ কিছুমান EMসকলে কড অফ কণ্ডাক্ট MCC ৰুল ভাইলেশ্যন কৰিছে তেওঁলোকে আৰু খৈলা মহিলাত মডেল কলেজ আছে এই মডেল কলেজত UPPLৰ EMসকলে তেওঁলোকে বাহা পাতি আছে তেওঁলোকে খৈলা মহিলাৰ মডেল কলেজ
এই মডেল কলেজত তেওঁলোকে থাকিছে আৰু এই মডেল কলেজত তেওঁলোকে ইয়াৰ পৰাই তেওঁলোকে ইলেকশ্যন কেম্পেইনিং চলাই আছে তো তেওঁলোকে মডেল অফ কোড অফ কণ্ডাক্ট তেওঁলোকে ভাইলেশ্যন কৰিছে তো আজি আমি বিপিএফ হৈ ইলেকশ্যন ৰিটাৰ্নিং অফিচাৰক আমি এফআইআৰ দিলো আৰু কপি টু এছপি আৰু কপি টু ওচি আমি পঠাই দিলো তো আমাৰ মূল উদ্দেশ্য হল যে যে বাই ইলেকশ্যন হৈছে বাই ইলেকশ্যনটো ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ হ'ব লাগে ইয়াত ডেমক্ৰেটিক প্ৰচেছত ইলেকশ্যন হ'ব লাগে কোনো ইয়াত বায়াস হ'ব নালাগে কিন্তু আমি দেখি পাইছো যে চিল্লি বাই ইলেকশ্যনত বহুত ইউপিপিএল সকলে গভৰ্ণমেণ্ট চৰকাৰৰ গাড়ী মটৰ তেওঁলোকে ব্যৱহাৰ কৰি আছে এইটো ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ ইলেকশ্যন নহয় তো আমাৰ চাইডৰ পৰা বিপিএফ হয় আমি ইলেকশ্যন ৰিটাৰ্নিং অফিচাৰক আমি অনুৰোধ জনাম যে তেওঁলোকে যাতে ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ আৰু জাষ্টিচ দিয়ক আৰু এই খৈলা মৈলাত যোনটো মডেল কলেজ আছে ইয়াত গোটেই ইউপিপিএলৰ নেতাসকলে বাহ পাতি আছে আৰু এই বাহ পাতি তেওঁলোকে ইলেকশ্যন কেম্পেইনিং ইয়াৰ পৰা চলাই আছে তো তাত ইলেকশ্যন তাত এমচিচি লাগি আছে চিল্লিৰ বিধানসভা যি বাই ইলেকশ্যনত তাত এমচিচি মডেল অফ কণ্ডাক্ট চলি আছে তো কেনেকৈ এখন কলেজত ৰাকেশ ব্ৰহ্মই থাকিব পাৰে এইটো আমাৰ প্ৰশ্ন সেইকাৰণে আজি আমি ইলেকশ্যন ৰিটাৰ্নিং অফিচাৰক আমি এফআইআৰ দিলো আমি বিচাৰো সোনকালে যিসকলে খৈলা মৈলা মডেল কলেজত ইউপিপিএলৰ ইউপিপিএলৰ নেতাসকলে বাহ পাতি আছে তেওঁলোকে এমচিচি ভাইলেশ্যন হৈছে আৰু তেওঁলোকক খেদাই দিয়ক তেওঁলোকক ইয়াৰ পৰা ওলাই দিয়ক আৰু বেলেগ বেলেগ জাগাতো যদি তেওঁলোকে থাকিছে যদি আছে তেনেহলে ইলেকশ্যন ৰিটাৰ্নিং অফিচাৰসকলে তেওঁলোকে তদন্ত কৰি কিনি যাহাতে কোনো মানুহে চৰকাৰী অনুষ্ঠান ব্যৱহাৰ কৰিব নোৱাৰে এমচিচিটো যাতে কোনো ভাইলেশ্যন কৰিব নোৱাৰে ইয়াৰ কাৰণে আমি বিপিএফ হৈ ইলেকশ্যন ৰিটাৰ্নিং অফিচাৰক অনুৰোধ থাকিল তো এই মূল উদ্দেশ্য আছিলে আমাক ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ ইলেকশ্যন লাগে আমাক জাষ্টিচ লাগে আৰু গণতন্ত্ৰটো কোনো যাতে হত্যা কৰিব নালাগে যিসকলে শাসনত আছে তেওঁলোকে গণতন্ত্ৰটো হত্যা কৰিব নালাগে এইটোৱে আমাৰ অনুৰোধ আমি আশাবাদী ইলেকশ্যন ষ্টাৰ্টিং কমিটিয়ে অতি সোনকালে খৈলা মৈলা মডেল কলেজত যিসকলে ইউপিপিএলসকলে বাহ পাতি আছে তেওঁলোকক তাৰ পৰা খেদাই দিব এইটো আমাৰ আশাবাদী থেংক ইউ वेल रायजो नोंथांमोना नुबाय बिथाङा मा फोरमायखो आरो थारैनो बिदि जामारदोंबा बे जोबोद दुखुनांथाव बिथांमोना दिनै पावाराव दङ होननानैहाय अपोजिशननि फारसे बेफोरबायदि मोनसे आनफेयार खालामनाया डेमक्रेटिक भाबै बे जुक्ति जायाखै आरो एक्स एमएलए चन्दनसानि बाथ्रायानो बेनो जे दिनै बिथाङा 17 बोसोरनि बाथ्राखौहाय जे बुंबाय थादों मन्त्रि एमएलए मिनिस्टार जानो हाया होननाया बेखौ बिथाङानो मोनसे समावहाय मानगोनां प्रमद बर' सारनि फारसे सोंथि खालामदोंमोन बावैसो बिथाङा जयेन जायैनि सिगां बिथाङा बुंदोंमोन बिटिआर सुक्तिखौ लानानैबो गोबां बाथ्रा बुंदोंमन आरो बिथाङा प्रमद बर' सार बिथांखौ सों रायजो राजाफोरा सों बिथाङा दिनै समस्त बर' रायजो राजाखौ लानानै दिनै जितु सिमां मोनसे रुजुहोदोंमोन आलादा रायजोनि बेखौ बिथाङा गावनि मात्र पलिटिकेल केरियारनि थाखाय बेखिनिखौ मावदोंमोन होननानै बिथाङानो बुंदों आरो 17 बोसोराव मा जादों मा जायाखै बेखौ मोजाङै स्पष्टयै बिथाङानो बै समावहाय फोरमायदोंमोन आरो दिनै बिथाङा 17 बोसोराव ओरै थोरै खामानि जायाखै होननानै बुंनो आं सानदों बिथाङा दिनै समाया जिहेतु बिथांमोनानो बिटिसि गायसनदों बिथांमोनानो बिटिसिआव मोजांबाबो गाज्रिबाबो बिथांमोनानो मावदों आरो इभेन बिथाङा मोनसे बिराद गिदिर बिबानावबो दंमोन दायित्वबो दंमोन पार्टी लेभेलनिबो बिथाङा मोनसे बिराद गिदिर रेसपन्सिबिलिटि दंमोन स' बेवहाय दिनै बिथाङा माबायदि क्लियारिफिकेसन होनानै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबदों बेसो सोमोनांथाव बाथ्राया समनि थिननाय होननानै बुङो नाथाय समा दिनै बिथांखौल'सो थिनदों मानोना दिनै बिथांनि परिस्थितिया जोबोद मोजां नङा बा खोब मोजां नङा होननानै आं बुंनो सानो जिहेतु बिथाङा दिनै मोनसे नेवसि जानाय जोगोनार गेसाव बायदि दिनै बिथांनि हालोदा थ' बिथांनि फारसे जोंहा बुंनायनि खुनु मोन्थाय गैया जों जोबोद फिसा मानसि अब्लाबो नोंथाङा माबायदि बिजिरनो सानदों बेखौ फोरमायहरनो हागोन कमेन्ट बक्सनि गेजेरजों स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय